बेसोरा दासो ओंखाम मोनजादों नै फुंनिफ्रायनो जिरन गैया हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल दिस इज दैमु भिडिअ क्रिएटर लोगोफोर जों दा नै उदालगुरियाव मोनफैबाय उदालगुरियाव फैदों जोङो उदालगुरि पारिसानि बार्थडे दंना तनिष्का पारिसानि बार्थडे जानो फैदों तनिष्का बिमाबो बाजै दिबिका दरलेबो दं बिथिं मिस्टार जेडिएक्स बिशालाव गेलेग्रा लांसै ने तनिष्का हाम्पेबो फैदों नै बिशालाव हाबहैनोसै जों दा बार्थडे गार्लनो एसे गेलेग्रा बुस्थु लांनि जोङो ने तनिष्का इथिं नायदो इथिं नाय नै जों दा सिङाव हाबलांबाय वाव sama मानसि फाइनाली जों दा मोनफैबाय नै मिस्टार बेस्ट लामा ससेनिफ्राय देलाय आरो बाखि नै बेयाव दंजोबो दे बरनदो जों मोनफैबाय दा फुंखानि गामियाव बड' जब इनफ' बिनि इउटुब चेनेलनि नामा ओमफ्राय फिसाजोनि बार्थडे तनिष्काया नै तनिष्काया फैदों बिमाबो फैदों फाइनाली जों दा मोनफैबाय मिस्टार फुंखानि गामियाव बिथांना दा एनिभार्सारिबो ओमफ्राय फिसाजोनि बार्थडे नालाय पेरिसानि जाथाराखै नामा नोंसिना देलायनाया नै बाजै हेपि एनिभार्सारि नै जोंना इउटुबार नै नानिया बेनो ना बार्थडेया ना मामि मेथाइबो जानो रोङा नै नोंसिना बेखौ साजायदो दे लांनायखौ माला सफैनो नोंलाय आं दै फन फैनाय नै आगै समान होनदो दे आगैखौ समान होनदो बिदियावलाय मोनालायबाय ना पेरिसानि बार्थडेआव फैदों नै थुरिबारिनि सिख्लाफोर नायनोबा नै थुरिबारिनि ना थुरिबारिमोन नामा गामिया थुरिबारि जों दा सिंथिं हाबलांसै नै सानैजों मा रायज्लायखुमादों बिसोरो अबाव लामा ससेयाव सोलायबोलाय ड्रेसा बेना फिसाजोआ नै ओमफ्राय गेलेगासिनो तनिष्काया आगैनि बार्थडे ना आगैनि मानो होआसै नोङो बिगैनो बायदिसिना लाबाय गावहासो एकदम सैमाखौ फसन जानानै खुदुमलायथारो मोजां जोङो थांनायावनो एसे लेट जालांबाय नालाय बेनिखायनो पेरिसानि बार्थडेनि केक हानायखौ लोगो मोनहैयासै जों दा पेरिसानि बार्थडेनि ना जादों अमा हाम्पेया नै माबा लकेल दाउ नैथिं जा बेस्ट दरामा जागासिनो दं जानायाव खोब मुखुब बियो रायज्लायनो टाइम गैथ'आ दा दसेल'सो रायज्लायगोन नैथिं बाजैयाबो नै मेकआप खालामगासिनोमोन बियो फैसा मालाय थिखोना लाना फैबाय जोङो ओमफ्राय सानैखौबो 25,000 जाखादों ना 25,000 नाम लाबाय बियो नाम लाबाय आंबो जानायनोसै र' टेस्टि बेदर गोजा जागोन दे आरो दा दसेनो ओंखाम जागोन जोङो बरिया जादों
पेरिसानि बार्थडेनि डेक'रेसना बेनोमोन। बेनिफ्राय जों थांनायाव एसे लेट जालांबाय नालाय मोनाहैबाय, बेनिखायनो बार्थडेनि केक हानायखौ जोङो लोगो मोनहैयासै। जों दायो ओंखाम जानो थाखाय रेडि जाबाय आरोना। ओंखाम उखैना थानो हालामोननो जेडेक्सआ गुबुन जायगायावसो केमेरा खेबदोंमोन नालाय बे बेलेगनि हाबायाव आंजों इमारजेन्सि लेंनानै लाना फैजाबाय। बाजैयाबो मेकआप खालामबाय थायो दासान्दि मालाय मेकआप सानैयाबो, सासेया केमेरामेन, हिनजावा बिथिं मेकआपनि फैसा गोबां खामायगासिनो आरोना बिसोरो सानैबो। बिसोरा दासो ओंखाम मोनजादों नै फुंनिफ्रायनो जिरन गैया। खस्थ' मोनबाय। औ खै बोसोर जाखो होनदोंमोनलाय? बोसोरब्रै। बोसोरब्रै जाबाय। सिगांनिया बोसोरब्रै जाबाय। फैसा दंमोन नालाय ओंखायनो लाग्रोबाय बिसोर। बोसोरब्रै जायाखै दा? नैबे आयं फुंखानि बिमा। औ गोसोथोनाया खै बोसोर जाखो गोसोथोनाया? 2008 आव। होमबाथ' 2008 बा खै बोसोर जाखोलै? सानदो 16 बोसोरसो जाबाय नामा? ना बारबायसो? 16-18 बोसोरसो जाबाय खोमा। जिखुनु जाया 12 बोसोर गोसोथोनानै लामोनदों आरो। 4 बोसोरबाथ' 12 बोसोरबा 18 बोसोर जाहैबाय। 12 बोसोराव खनथाम नांलायनाय जादों। खनथामल'? नांलायनानै गारदों दा नांलायनानै गारबोनानै मोननाय। दे जादो। आयंआसो मालाय मोजांलै। नोंहासो मोजां होनदां। नांलायनानैबो मोनबाय बिहामजोखौ। औ। जों बायदि बिखुनजो मोनदों। दिनाव आराम बिखुनजो मोनदों, बिहामजो मोनदों, अनलायनानै लोखि गोनां। जों बायदि अनलायनायानो गैया। औ। आयंखौसो नुवासै माथो थांग्रा? आयं बोराया? आयं बोराया? बबाव दं दा? दे जादो। हाम्पे आरो बाजै दिबिका दरलेजों एसे फट' लादों आरोना। माखासे सिनायनाय लोगोफोर साबसक्राइबारफोर थायो नालाय, बिदिनो माने गोबावजोंसो लोगो मोनलायनाय जायो, भिडिअफ्रावसो नुनाय जायो नालाय, बेनिखायनो फट' लाबाय आरो सेंग्राफ्राबो एसे नै। तनिष्काया बिगै पेरिसानि बार्थडेआव फैनो मोननानै जि खुसि आरोना। बार्थडेआव साजायनाय बेलुनखौबो लालायबावबाय बियो। जों दा जाखां एरिखां बिदाय लाबाय। बेनिफ्राय जोंहा जिनाखि दिनैनि हाबाफारि, जिनाखि प्रग्राम, जोंहा फुंखा ब्रह्मनि एनिभार्सारिजों लोगोसे फिसाजो पेरिसानि दिनै 1 इयार कमप्लिट जाबाय नालाय, बिनिफ्राय नै बिथाङा एसे मेथाइ रोजाबदों आरोना। बेकग्राउन्डआव कपिराइट फैयो नालाय, आं बिनिखायनो बेकग्राउन्ड मिउजिकखौ होनाय जायाखै बिनि खननायखौ। दा नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ गोबाङा नायखायो जानांगौ, फुंखा अफिसियेलबो दं बिथांनिया। बेनिफ्राय जोंहा बड' जब इनफ' होननानै बिथांखौ मिथियो, निउस चेनेलफोर होयो, बिदिनो निउस टाइपनि माने जबनि फारसे होयो आरोना। थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।